लोगोफोर दिनैसो भिडिअखौ लाबोनो मोनबाय। एसेबा गोबाव जाबायमोन भिडिअखौ लाबोया। लोगोफोर सरि दे, मानो होनबा माथो बुंबावनो, भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनखौ आं बुंनोसै। मबाइल नायबानो खर'आ बोखोजोबनानै एकदम ओरैबायदि साग्रा जादों लोगोफोर, मबाइलखौनो नायनो हाया जादों आरोना। मबाइल नायबानो माने खर'आ सायो आरोना लोगोफोर, बोरैबा बोखोजोबो, माने मेगना गैला आरोना मोजाङै। मबाइल नायबाय थानाय जायो नालाय लोगोफोर, सानसे सानसे पुतला बानायबाबो माने सानसे सानसे बानायबाय थानांगौ, बेनिखायनो मेगना एसे बोरैबा जाबाय खोमा। मेगना गाज्रि जाबासो बिदि जायोनो लोगोफोर, माने बोरैबा नायनाय लोगो लोगोनो बोखोजोबो, ओमफ्राय बोरैबा सायो आरोना, सानसे सानसे साबाय थाग्रा जादों लोगोफोर। मबाइल नायनायखौथ' बादहो, मबाइल नायनाय सानबानो साग्रा जादों खर'आनो, बेनिखायनो भिडिअखौनो बानायनो हायाखै आं लोगोफोर। चेनेलाबो मोनथाम मोनब्रै जाबाय नालाय, बिथिंजाय आरो एसेनोलाय भिडिअफोरबो नायनाय जायो सम मोनबाथाय। नायालासिनोबो थानो हाया, बिथिंजाय भिडिअ नायनायावनो मेगनानो बोरैबा जाबाय आरोना, मेगन खर' सहायनो हाया जाबाय। बेनिखायनो लोगोफोर सरि दे, आं भिडिअखौ सानफ्रोमबो होबाय थानो हानाय नंला। जेब्लासिम बेफोरबायदि बेमारा मोजां जाया अब्लासिम आं भिडिअखौ थाब हगारनो हानाय नङा। मबाइलखौ नायबानो सायोलै लोगोफोर, मा बुंबावनो। जा खेबसे साबायना गैला, सानसे सानसे साबाय थायो खर'आनो। दा नै दिनैनि भिडिअखौबो जेन थेनसो बानायदों आरोना लोगोफोर, ओरैबायदि माने खर'खौ मा बुंबावनो। दे लोगोफोर नायसाबदो आरोना बेखौनो। फिसालानि लोगोजों गोसथोनाय लाइन मारनायफोरखौबो बानायनो हायाखैलै लोगोफोर, माथो बुंबावनो। बै मोनसे चेनेल बिदा बिनानाव गोसथोनाय बेफोरखौबो बानायनो हायाखै, मेगन खर'आनो हाथारला। दिनै 5 बोसोरनि बारलायलांबाय भिडिअ बानायनाया, अबाव मोजाङै थाबावनो लोगोफोर। एथ' गोबाव बानायखानांगौ भिडिअफोरखौ, बानायनायबो इडिट खालामनायबो, बा अबाव मोजां थाबावनो खर' मेगनफोरा, नङा होमबा लोगोफोर। दे होमबा लोगोफोर नायसाबदो आरोना, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय। रावफोराबो ओंखारा जादोंलै, बिदि लोगोफोर भिडिअफोरखौ बानायथाराबा रायज्लायनो रोङा जायो आं। दे होमबा भिडिअखौ नायदो लोगोफोर। सहायनो हालालै लोगोफोर, आंना मेगन खर'फोरा सहायनोनो हाला, भिडिअ बानाय मबाइल नायै खाम गैला। नै खोमसियानो जाबाय, बिबारि बाजैया मानो दासिमबो न'आव सफैयाखै? ससे नागिरनो थांबाय, मानसिखौनो लोगो मोनासै। मा न'आव फैला ना मायो? ना फोजोंसारासो लांखुमाबायलै। नंमारगौबो, बिनो लांमारदों सैथान खालामनानै। बिदि नुयोबोथ' टिभिफोराव। नंमारगौ दे, बिखौ लांमारबाय बिदिनो सैथान खालामनानै। नङाबा दहाय फुङाव थांनाय मानसियानो नै दा हर जालायलांबाय, मानो सफैयाखै? फोजोंसार, नोंखौथ' आं नागारनायाव गैया। र' लोगोल' मोनथों। नों बिबारि बाजैखौ जेरावखि लाङाखै मानो, आं लाबोफिनखागोन, मोनथिबाय? बिबारि बाजैयाबो माबा फोजोंसारखौनो फोथायबाय थायो। बिथिंजाय फोजोंसारा बेसेदि सैथान, बेखौ मोनथिनायानो थाङा बियो। बाजै, नोंखौबा दा फोजोंसारा अबाव लाना खारखो? दा नोंखौ आं अबाव नागिरना मोनगोन देनाय? बेनि थाखायथ' आं नोंजों थांफानो नागिरबाय। नों आरो आंखौ लांफाया, जेरावबो लांफानो नागिरा आंखौ। मानो बाजै? नोंखौदि आं बेसे मोजां मोनो, नों मानो बुजिया? नोंखौ अबाव लाना खारमारखौ पाप्पिया? मिनिसोरां। बाजै, नों सफैबाय? औ सफैबाय, नाथाय नों सादाखौ लोगोखौनो मोनासै जोंफोर। बाजै, आदाखौ नोंसोर थाबासो नुगौमोन। आदाया बे दुनियाव गैलायानो, नोंसोर बोरै नुनो दे? मानो गैया जानो मिनिसोरां, नों सादाया दङ, फोजोंसारानो नुथारदोंनो। फोजोंसार? मा बेफोरो हा? बेफोर गासैबो नोंनिनो साल गोजा न'? जानला मानला थैनाय मानसिखौनो नुदों होननानै बुंफैनानै आइ आरो बाजैखौसो नों बेसेबा बोरैबा खालामबाय दङ। मिनिसोरां, आं नोंसा आदाखौ गावनि मेगनजोंनो नुदोंमोन। बास जाबाय फोजोंसार, बेफोर गासैबो नोंनिनो साल गोजा। दिनै आदा गोमानाया बेसेदि बोसोर जालांबाय, थैनाय मानसिया सोरबा फैफिनो नामा? बेफोर गासैबो नोंनिनो साल गोजा, आं गासैखौबो हमदांनो हाजोब्बाय। मिनिसोरां, नोंसा आदाया थांनानै दङ आं मिथिगौ। आंनि साल नङालै बेफोरो मिनिसोरां, मा आंखौ एसेबो फोथाया? आंलाय नुदों नालाय नुदों आरो। थै फाग्ला जाम्बा, नोंनि सालफोरखौ गासैखौबो हमदांनो हाजोबगौ आं, मिथिबाय? नोंलाय मा बाजैखौ मोनगोन होननासो बेफोरबायदि बाहाना मारिगासिनो ना? मिनिसोरां, सिरि था नोङो, मिथिबाय? फोजोंसारखौ फंसेबो जेबो बुंनांला। बाजै, नों मानो हमनो हायाखै दाबो? फोजोंसारनि मथलबानो बेलेगखा, नों मिथिगौ ना मिथिया बाजै? बियो नोंखौ मोनगोन होननासो बेफोरबायदि साल खालामगासिनो। सिरि था होनदोंना मिनिसोरां, नोंनि साननायानो गोरोन्थि। फोजोंसारखौ नों जेसेबांखि गाज्रि सानो, बेफोरबायदि गाज्रि नङा फोजोंसारा। फार्स्ट टाइमाव आंबो सानदोंमोन फोजोंसारखौ गाज्रि होननानै, बिग्रायखौ बिनो माबा मोनसे खालामदों होननानै, नाथाय नङा, बेयो आंनि गोलोद फेमिमोन। ओहो बाजै, नों जेबो मोनथिया, नों जोबोद जाम्बि। अबावथ' आदाया जुदि थांना थानायमोनबा, फोजोंसारा जुदि नुमारनायमोनबा, दिनै मानो नुबोआसै नोंसोरो? गैखायानो, मानसियानो बुहुमावनो गैखाया, नोंसोर बोरै नुनो? आं बुंदों बाजै, बेफोरो गासैबो फोजोंसारनिनो साल गोजा। मानोना फोजोंसारा नोंखौ दाबो हास्थायो, नोंखौ मोननो। बेनिखायनो नोंनि क्ल'स जानो नागिरबाय थायो बियो। मिनिसोरां, आं बुंदोंना फोजोंसारखौ जेबो बुंनांला होननानै। नों मानो बेफोरबायदि?
दे बिबारि जा सानो सानबाय थाथों दे आं थांसै फोजोंसार नों गाज्रि मोननाङा मिनिसोरांनि थाखाय आं नोंनियाव निमाहा बियो दे जेबो नङा ओमफ्राय फोजोंसार गाबोनबो थांबावगोन दे नाङा बाजै गाबोन आं थांगोन नोंजों नाङा नोङो मिनिसोरां आं फोजोंसारजोंसो थांगोन फोजोंसार थांमारगोन दे गाबोनो दे थांनांगौबालाय थांगोन दे दे होमबा बिबारि आं थांसै दे बाजै नों आंजों मानो थाङा नाङा मिनिसोरां जोंफोर न'निफ्राय सानै ओंखारलाङा नों था न'आव आं थांगोन बाजै नङा नों मानो एसेबो बुजिया आदायालाय अबेनिफ्राय फैबावनो बियो थैनाय मानसिया बोरै फैनो मिनिसोरां नोंसो आदादि थैबाय नों बोरै मिथिगौ हा आरे थैयाखैबोथ' जानो हागौ ना नों डाइरेक्ट मानो बिदि बुंखो आरो फोजोंसारा नंखाय बुङाखै मिथिबाय बाजै आंनिबा फोजोंसारा नंखाय बुंदों नोंखौ दाबो हास्थायो बियो बेनिखायनो बोरायनानै दङ नङाबा मालाबानो हाबा खालामगौमोन बियो सिरथा नोङो मिनिसोरां फोजोंसारा आंखौ हास्थाया मिथिबाय फोजोंसारा जुदि आंखौ हास्थायोबा ना सानफ्रोमबो बियो आंखौ फन खालामगौमोन नङाबा बियो आंखौ सानसेबो ओरैनो फन खालामखाया मायबा जाहोन थाबासो फन खालामखायो नों फोजोंसारखौ जानला मानला साननायखौ बादहोदो बाजै नों खिन्थु फोजोंसारखौ फोथायनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों नोंसो गोरोन्थि सानगासिनो फोजोंसारादि आंखौ बेसे हेल्प खालामदों आंसो मिथिगौ नों जानला मानला साननायखौ बादहोदो मिनिसोरां बिबारि बाजै नोंथ' आंखौ इसेबो माबाखाया र' खालि फोजोंसार साला बे बुरि हिनजावखौ सहायनो हाथारलालै आङो बे बुरि हिनजावजों संसार जास्लायस्लाय मैनास्रिजों संसार जानायानो साबसिनमोन मैनास्रिनि नाम्बारा दङ र' फन खालामनानै बेखौनो फुस्लायनोसै नामा बियो आंखौ निमाहा होनोबो हानायथ' अबाव निमाहा होनो बिबोलाय खम साजा होआखैमोन बिबो जोंफोरखौ बेनोथ' आथिं लेंग्रा खालामनाया जोंफोरखौ साला आरो आं बेखौनो आरो नांगौ जाफिनदों माथो आरो बेखौबो जोंफोर साजा होदोंमोन ना बेनिखायनो बिबो जोंफोरखौ उल्था साजा होबाय जालांबाय खिजानिबा मैनास्रिया मोजां जाफिनो आरो आंजों बे बाददांगि बुरैजों संसार जानो हाला आं नायनोनो हाला बुरैखौनो मानो होनबा बारानिफ्राय बारासिनसो बुरै जानो हमगासिनो गब्दा जोंफोर गाबोन बेरायनो थांगोन दे मायाव सिखिरि फारायाव थांगोन नों बुरैजोंलाय मा बेरायनो थांनो आङो बै थाङालै आं बादों मानो बादोंसि थांगोन दे गाबोनो थांगोन होननानै आंहा ड्रेस सुना होखाबाय नोंनि गस्ला लंपेन्ट आंनि थांनो बादोंमोनलै आं थांगोन दे सना नोंखौबो बेरायनो लांथाराखै नोंबो बेसे दिनथ' बेफोरबायदि न'आव थाबाय थानो दे नाथाय मोनसे खोथा रावनिबो सिगाङाव आंखौ नोंनि हौवा होनना खिन्थाना लानाङा सोरबाफोर नोंनि सिनाय हानाय मानसिफोरा लोगो मोननोबो हानाय ना आंखौ खिन्थु हौवा होनना बुंनाङा दे मानो मा जायो दे जेनेबाबोथ' मोनथिखागौ ना नोंखौ आंनि हौवा होननानै सिनाय हाखागौ बांसिनानो मोनथिनायफोरा मोनथिबाय आरो मोनथियैफोरनो खिन्थानाङा मानो बिदि नोङो गब्दा नों आंखौ लानानै लाजियो न' बारा बखिबाय थाङालै खोनासंनो बादों आं थां बेनिफ्राय आंहाबा मा टेनसन मा बखिखौ आंलाय माथो जेबोखौनो बखियाखै गब्दा नों मानो बिदि सना हा आंखौ नों जेबो सना रुफा होननानै गाबज्रियाबाबो जागोनलै बाददांगि आंहा नाम दङ नाम खारिबानो जाबाय बिदि सना रुफा होनो नोंखौ समायला मिथिबाय थां बेनिफ्राय ओंखाम संहै थां गब्दा आंदि नोंखौ बेसेयावनो नों बेखौ मानो नुवा मायबा मोनसे बुंबाबो खालि बखिनायल' नुयो दुखु मोनो आङो गब्दा नों बेफोरबायदि बुंबा मानो होनबा आं नोंनि हिनजाव रुवाथि नङा नों आंखौ रुवाथि बायदिसो मोनना लायो न' मानो गब्दा नों आंनि अननायखौ मानो नुवा आंदि नोंखौ बेसे अनो पापि बुरि साला थांलै बेनिफ्राय आं खोनासंनो गोसो गैया थां अननानै थां दुखु मोनबाय आङो गब्दा नोंखौ आथिङा मोजां जानांगौमोन बुथारना दोनगौमोनलै नोंखौ मिथिबाय उफाय गैयिनि थाखायसो आं नोंखौ रायाबो मिथिबाय ओरैबायदि रायगौमोन ओरैबायदि बुगौमोन आं नोंखौ मोजां जानायमोनबा दा आरो बांद्राय रायबाबो अबावबा न'खौ नागारना थांगोन बेथिंजाय नायग्रा मानसिबो गैला रावबो आइयाबो गोलैना थाबाय आंबो साला मुस्किल आं जुदि मैनास्रिखौ थगायामोनबा बेफोरबायदि साजा होआमोनबा बेफोरबायदि दिनफोरखौ नुनाय नङामोन बुरै मानसिजों संसार जानांगौ जाबाय आङो आरो बिथिंजाय आखाइ आथिङाबो हामनो रोंला मालाय बयबो सिख्ला हिनजाव हाबा लानानै इन्दा जागगासिनो गिदिंथिंगासिनो बेरायगासिनो आंहा बाददांगि बुरैजों बाल फोजोंसार नों ओंखारबायना फैदो ना नों फैनो बादों फै फोजोंसार आङो मिनिसोरांजों थांनोथ' हागौमोन नाथाय न'आव रावबोआनो गैयाना आइ आरो नानिखौ गालांनो बोरैबा मोनो आङो थुना फोजोंसार नों बानाङा नै थांनो नागिरदों आङो दे फै इसोरनि अननायाव जुदि नुनाय मोनबा दिनै बिग्रायखौ आङो ना बिग्रायखौ लोगो मोनागौ मानि नागिरबाय थागोन नों थाङाबाबो आं हारसिंनो नागिरबाय थागोन आं नों बेखौ जे जायगायाव नुदोंना बेखिनि जायगायाव थांनानै नागिरबाय थागोन आं फोजोंसार लाजि गैयि नों बिबारजों थांबावनो नागिरदों दिनैबो
नोंहा मा खर'आव जेबो गैया ना मायो? दानो गावसोरा मायबा मोनसे जाबाथाय नोंखौसो दाय हमबावगोन मिथिबाय? थांनाङा होनदों दे आं मिथिगौ ना? आयै खेबसेखिनिखौ थांनो होथारदो। बिबारिया बोरैबा जाथारबाय मानसिया। थांनो होलाय आयै जेबो बुंनाङा। लागिबा आङो दिनैनिफ्राय थांला दे। मा नोंहाबो इसेबो साननाय गैया ना मायो हा? बै साननैसोआ नोंखौ बेसे देरायोमोन आरो हौवा गोमानायावबो नोंखौसो हमदोंमोन माथो। बेफोर बाथ्राखौ मा गोसोआव गैया नामा नोंहा? बेफोर मानसिखौ मदद खालामनानै जेबो लाब गैया। दानो मायबा मोनसे जाबा आरो नोंखौसो मायबा फाव फान्दायदों होननानै बुंगोन। थांनाङा, थांना लाब गैया। आरो नोंहालाय मा नांजादों हा? औ फोजोंसार आदा, आंनिबा नों थांनाङा। बे बिबारियाबो एसे बोरैबा मानसियानो। नोंखौसो हौवाखौ माबा खालामदों होननानै दाय हमनायालाय आदा। नोंखौल' दाय हमो। बेनिखायनो लाब गैया बेफोरबायदि मानसिफोरखौ मदद खालामनानै। नङा, बिहाबो आरो टेनसनानो बांद्राय जादोंना। मा बुंगोन मा बुङा जानानै बिदिनो मायबा मायबि बुंफ्लाङो आंखौबो। सिरि था नोङो फोजोंसार। मा नोंबो दाबो बिबारिखौनो बावनो हायाखै नामा? हा? मा खर'नि खिबु उन थांफाग्रा जाबाय दं नोङो? थगायनोसैलै आं थाङा होननानै। थाङालै आयै दे थाङा। आंहा लोगोफोरजोंसो ओंखारलांसै। थाङा होननानै आरो थांखुमानो नाङा आरो। लाब गैया बेफोरबायदि मानसिखौ मदद खालामनानै। आरो खाम गैला हाजारखि बियो हौवाखौ नागिरा मानो। गुबुन हिनजाव हाबा खालामना थाबायबालाय आरो मा आरो। औ फोजोंसार आदा। आं बेफोरखौ मिथिया। थांलालै आयै थांला आङो। थांनाङा दै। जागोन दे। नुदोंना गांजेमा गोसोम रानि आयं? आंनि बादा बिबारिया बे फोजोंसारखौ फुस्लाय फुस्लायसो गोसथोसिन खोमालै। हौवायाथ' नागारना थांबायानो। नंमारगौ, ओरैनोबाबो बिसोरो गोसथोखानायखा आगोलैनो एक्ससो। सानैबो जुदि मोजां मोनलायोबा दा मा जागोन? बिनाबो हौवा गैया, बिनाबो हिनजाव गैया। बे बिबारनि खिबु उन थांफाबाय थाबाथ' मोजां मोनलायनायाथ' जाखागोन। आंसो फोजोंसार आदाखौ गोसथोमायोमोन। दा बे बिबारिया सोरनिफ्राय सेना लासिगोन? आयं, फोजोंसार आदाखौ बिबारिजों गोजानावनो थानो हो। मानो होनबा बिबारियाथ' दा हौवाजों नागार जाखाबाय। फोजोंसार आदाखौसो अबावबा फुस्लाय फुस्लाय गोसथोगारगारगोन बियो। मा आयं, फोजोंसार आदाया जुदि बिबारिखौ हाबा खालामबा नों मोजां मोनगोन नामा? आयौ, नाङा आंनो बुरै बिहामजो नाङा, गथ' थाखालायनाय मिथिबाय? होमबालाय आंखौबो गनायनाय नङा होमबा बे बुरैया? बे थैबाबो नाङा आंनो। सिख्लाया मानसिया आंखाल नाङाखै। बे गथ' गोनांखा हाबा जाखोन्दा मानसिखौलाय मानो बिहामजो खालामना लाबोनो आङो? थैबाबो लाबोनो होआ आङो। लाबोनाय बे फोजोंसारा बोरै लाबोयो बुथारथारगोन आङो। आंजों बेफोरो सोलियाहाय। बे फोजोंसाराबो माथा गरमसो। गावखौनो बेसेबा दाय हमबाय, थेवब्लाबो जेबो लाजिनायानो गैया। मानोबा खिबु उन थांफाबाय थायो, साला लाजि गैया। नंमारगौ दे, दाबो खिथानिबा थांगोनसो खोमा बिबारिजों। ओरैनोसो बुंखादों खोमा थाङा होननानै। बाल मा जाबावगोनहाय। फोजोंसार, नोंखौ डिस्टार्ब होबाय न' आङो? नोंखौ बेसेबा खस्थ' होबाय थाबाय आङो। मैयाबो लाबोदोंमोन, दिनैबो लाबोबाय नोंखौ। जेबो नङा दे। जायखिजाया बिग्रायखौ खेबसे लोगो मोनबानो मोजां जासिगोन। मोजाङाथ' मालाबाबो जाखाला फोजोंसार। मानो होनबा बिग्राया गुबुन हिनजाव हाबा खालामबाय। थेवब्लाबो खेबसे नुनाय मोनबा फोजोंसार, बे लामाजों जेसेबांखि मानसि थाङा मानो बयनावबो सोंजोबगोन जोंफोर। खमसे खम 20 जनसोनियाव सोंखाबाय। औ। रावबो सिनाय हाया होनना बुंदों। बिबारि, बैनो सासे हिनजाव फैगासिनो, बिनियावबो सोंनो नामा? औ सोंगोन, गासिनियावबो सोंजोबगोन। मानो सोङा? रथ'नाय जोंना बिनानाव। मानो आंखौ रथ'नो होबायबा? मायोमोनबा? बिनानाव, नैबे मानसिखौ अबावबा नुदों नामा? बेलाय माथो राजिबसो। राजिबखौ मा बिसोर नागिरथिंगासिनो? बिदि फट' दिन्थि नागिरगासिनो। दा मा जागोन? आं गिबाय। बिनानाव, मा जाखो? माथो जेबो बुङासै? बेखौ नुवाखै, आं सिनाय हाया। बे मानसिया जोंनिथिंजायनि नंखाया। माने जोंनिथिंजायनि नंखाया खोमा। माने आङो मालाबाबो नुफेराखै। आंनिबा नोंसोरो बै थारिगुरिथिं थांनायानो मोजां जागोन। माने जोंनिथिंजाय नुवाखै आङो। सानसेबो नुफेराखै आङो। थारिगुरि? होमबा फोजोंसार, थारिगुरिथिं थांनि। औ, माने आङो बेखिनि एरियानि मानसिफोरखौ गासैखौबो सिनाय हाखायो। माने आङो मैगं बेफार होयोमोन ना, बेयावनो गासैखौबो सिनाय हानाय जादोंमोन। नाथाय दा होला देनाय। थेवब्लाबो आङो बेखिनि एरियानि मानसिफोरखौ गासैखौबो सिनाय हाखागौ। नाथाय नोंसोरो जायखौबा दिन्थिदों बेखौ आङो सिनाय हाया। बेयो जोंनिथिंजाय नङायानो, जोंनि एरियानि नंखाया। आंनिबा नोंसोरो बै थारिगुरिथिं थांनाय नागिरहैनाय? मा होमबा थाङो नामा थोरिगुरिथिं? होमबालाय। ओमफ्राय थोरिगुरिया अबेथिंसो थांनांगौ? दा थांबाय थानाय बिदिनो गंबासो गामि बारनानै मोनो दे। थौब्लालाय।
बेखिनि एरियानि नङाबो जानो हानाय। होमबा नोंथ' दाखालि बावै बेखिनि एरियायाव नुदोंमोन ना? औ नुदोंमोन, थेवब्लाबो बेखिनि एरियानि नङादां बियो। जेनेबा हाथायफोर खालामनो फैदोंमोन खोमा। अ माने बिनानाव दाखालि बावै बै मोनसे सकआव नुदोंमोननो बियो। फैनोबो हानाय सम सम बियो, थेवब्लाबो जोंनि एरियानि नङा दे बियो। आंनिबा थोरिगुरिथिंजायनि खोमा। बिसोर गामि जेनेबा बिसोरनिथिंजाय मानसिफोराबो फैयो जोंनिथिं सोरबा सोरबि। माने आङो साफा सानैखौल' सिनाय हायो, गासैखौबो सिनाय हाजोबा। थ'ब्लालाय दे होमबा बिनानाव जोंबो थांनि र' बेथिंजायनो। औ थां, बेथिंजाय थांनायानो मोजां जागोन दे। सेन्टेन थगायना हरबाय दे आङो। बिसोरो जुदि राजिबखौ लोगो मोनबाथाय बिसोरो दिनैनो दानो लांगोन। आंहा मा जागोन? आंना गथ'आ मा जागोन? इसोरा मा जागोन? आं गिबाय। आं राजिबखौ मालाबाबो फैनो होला बिथिंजाय माने आं बेखौ ओंखारनो होला, गामियावबो ओंखारनो होला आङो। बेनि थाखायथ' आं बेखौ दिनै फैनो होआसै। दाथ' मालाबाबो फैनो होनो हानाय नंला आं बेखौ। लागिबा आंनो हाथाय बाजार खालामजोबगोन, मायबाफोर फाननो दङबा आंनो फाननो लाबोगोन। आं राजिबखौ मालाबाबो फैनो होला, गामियावबो ओंखारनो होला आङो। गिबाय, बेसेबा गिखाबाय आङो। रावबो गैया आंहा बे बुहुमाव राजिबनि अनगा। बिफा सासे दङ, बेबो थैहां। आइयाबो गैला, थैबाय। फिसा सासे दङ, बेल'। राजिबखौबो जुदि बिसोर लाङोबा आंहा मा जागोन? बिफा, ओइ बिफा। बिमा फैबाय नोङो? सिरि राजाया उन्दुदों। बिफालै, नों बे साननैसोआ बरावबो थांनाङा दे। सकआवबो थांनाङा, हाथायावबो थांनाङा, नों गामियावबो ओंखारनाङा। लागिबा आंनो थांगोन। नाथाय मानो बिमा? मा होनना खिन्थानो दा, मा होनना? ओरैनो थांनाङा नों, आं गिदों। नुवाखै बेसेबा दावराव जागासिनो? जोंनिथिंजायथ' जायाखैना। थेवब्लाबो गिनाय मोनो आङो। थांनाङा नोङो। दे जागोन दे, थाङा आङो। ओमफ्राय नोंलाय? आंनिया बेलेग खोथा। आरो बै नोंखौ दाखालि बुनाय सेंग्राया, बे सेंग्राखौबो गिनाय मोनदों आङो। नोंखौ जुदि आरो नुनानै बेफोरबायदि बुयोबा मा जागोन? आं गिनाय मोनदों। थै बिमा, बेखौनो गियो नामा? अबेनिबा क्रेक गोनां सेंग्रा जाखो बिबो? दाखालि बावनो होगोमले आं बेखौ आथिङा साना थानायखायसो, नङाबा बियो खारग'बाय। नाङा होनदोंना आङो, बेफोरखौ नों सानबाय थानाङा। जिखिजाया नोङो बे साननैसोआ थांनो मोना दे, बरावबो थांनो मोना। लागिबा आंनो मायबाफोर फाननो दङबाबो आंनो फाननो लांगोन। थांनाङा नोङो। बे सेंग्राखौ गिनानैनो आं न' सिङावनो थाबाय थानोसै होनबा बिमा? मा आंनि खोथा मोनसेबो लाया ना मायो? नोंखौ जुदि हमना लाङोबा, बिबारि होननायजों जुदि नोंखौ हमना लांनानै जुदि हाबा होयोबा मा जागोन? आरो मानसिफोरानो दाखु गोजासो खोमा, बिसोर मोजां मानसि नंखाया। बेनिखायनो गिनाय मोनदों आङो। बिदि आंखौ लांनानै हाबा होनो हायो नामा? आं बे बिबारि होननायखौ सिनायनो थाङा। औ, नों सिनायाथ' र', नुवाखै? सिनायाबाबो बै फाग्ला सेंग्राया नोंखौ माबायदि बुंदों दाखालि बावै? आंनिबा बिसोर मोजां मानसि नंखाया। नोंखौ जुदि जबरदस्ति लांनानै हाबा होयोबा मा जागोन? नों थांनो मोना दे बिफा, थांनो मोना। दे जागोन दे, आङो बे साननैसोआ बरावबो थाङा। आं गामियाव ओंखारगोन दे, गामियाव। नाङा, गामियावबो ओंखारनाङा होनदोंना। मा जाबावनो बिमा नोंजोंबो? दे गामियाव ओंखारा दे, न' सिङावनो थाबाय थागोन आं। औ, नों हागौबा न' सिङावनो थाबाय था, मिन्थिगौ ना? बबेनिफ्रायबा फैदों दाखुफोरा। क्रेकल' नङा, दाखुबो बिसोरो, मिन्थिगौ ना? आं गियालै बिमा, आंखौ जेबो खालामनो हाया बिसोरो। नों बांद्राय गिदों। राजिब, नोंनि अनगा आंहा रावबो गैया, मिन्थिगौ ना? बिफा सासे दङ, बेबो थैहां। फिसा गोरलै सासे दङ। नोंखौ जुदि आंनिफ्राय खावना लाङोबा आंहा मा जागोन? बिमा, हायालै बेफोरबायदि खावना लांनो। आरो आंखौलाय मानो खावना लाङो दे बिसोरो? बे सेंग्राया फाग्लासो खोमालै, क्रेक गोनां। आं मिन्थिया बिसोरनियाबा मा मतलब। जिखिजाया नों बरावबो थांनाङा। दे थाङा दे। ओंखाम संनोसै र' आङो। दे होमबालाय, आंबो बारियाव बन थनैसो दानहैनि। दे थां। आं सोंनोनो बावबाय, राजिबनि मा जायो होननानै। सोंबाबो जागौमोन। बै हिन्जावानो बिबारि खोमा, राजिबनि हिन्जाव। आं सोंनोनो बावबायना। बेथ' ओरैबायदि गिबाय दङ आङो। लांबा मा जागोन? बिसोरथ' नुबानो लांखागोन बेखौ। ओंखाम संनोबो गोसो गैला आंहा टेनसनावनो। उन्दुखौनो लांनाय नङा आं दिनै हराव, बेखौनो सानफ्लांबाय थागोन।